लाखपुटी बायदेवनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोनांथार रादाब। गोदान बोसोरनि फेब्रुआरि दानाव नोंथाङा मोनगोन रां। बे समाव गिबि मन्थ्रिया गेदेर खौरां फोसावदों। लाखपुटी बायदेवनि मुलाम्फागिरिफोरा रां मोननो थांगासिनो दं। नंगौ, बे समाव लाखपुटी बायदेवनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। 90% भेरिफिकेशन खालामनायनि खामानिया आबुं जाबाय आरो 10,000 रां मोननायनि हाबाफारियाबो फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन होनना बे समाव गिबि मन्थ्रिया फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोनोम सानाव रांखौ होनाय जागोन। नंगौ, 1 फेब्रुआरियाव गिबि मन्थ्रिनि जोनोम सान आरो बे गावनि जोनोम सानाव गिबि मन्थ्रिया रां होगोन होननानै फोसावदों। आइजोफोरा बे रांखौ मोजाङै बाहायोब्ला लाखपुटी जानायनि खाबुखौ मोननो हागोन। लाखपुटी बायदेवनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोनांथार रादाब। गोदान बोसोरनि फेब्रुआरि दानाव नोंथाङा मोनगोन रां। बे समाव गिबि मन्थ्रिया गेदेर खौरां फोसावदों। लाखपुटी बायदेवनि मुलाम्फागिरिफोरा रां मोननो थांगासिनो दं। नंगौ, बे समाव लाखपुटी बायदेवनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। 90% भेरिफिकेशन खालामनायनि खामानिया आबुं जाबाय आरो 10,000 रां मोननायनि हाबाफारियाबो फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन होनना बे समाव गिबि मन्थ्रिया फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोनोम सानाव रांखौ होनाय जागोन। नंगौ, 1 फेब्रुआरियाव गिबि मन्थ्रिनि जोनोम सान आरो बे गावनि जोनोम सानाव गिबि मन्थ्रिया रां होगोन होननानै फोसावदों। आइजोफोरा बे रांखौ मोजाङै बाहायोब्ला लाखपुटी जानायनि खाबुखौ मोननो हागोन।